खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सिमेन्ट खैरेगुरियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि 32थि गायसन सान फालिदों। दिन्दां फारायाव 13 बोसोर सिंनि हौवासा जोलुर गेलेनाय बादायलायनाय। मानास रैखाथिनि दाबिजों बासबारियाव मिथिंगा अनसायग्रा हान्जानि खौरां मेल। मणिपुरनि जोंब्लावनाय अरा नेशनेल इन्टारनेशनेल दरबाराव सावरायजादों। महाराष्ट्रआव गिख्रंथाव अखा, सा 10नि जिउ खहा। आइएएस, आइपिएस आरो आइएफएस अफिसारनि सायाव मिरु सोरखारनि गोदान खान्थि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि 32थि गायसन सान फालिनायजों लोगोसे बृहस्पतिबारखालि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जिल्लानि सिङाव थानाय मोनथाम दखरा लोगोसे बर' हारिमु लाइमोन आफाद जथायै धेमाजि जिल्ला सिमेन्टसापुरि सानजारि नोगोर खैरेगुरि गामियाव बानायनो गोनां धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, सिमेन्ट दखरा हारिमु आफाद, सिमेन्ट लाइमोन हारिमु आफादनि जानो गोनां मावखुलियाव बर' माहारियारि आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै फालिदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलिसरि दैमारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारि, जनाय जिल्ला आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारिमोनजों लोगोसे गोबां बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिमोनहा बाहागो लायो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय दिन्दांफारा गामिनि गेलेग्रा फोथाराव गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 20 जुलाइ 2023 इं खालार बृहस्पतिबारखालि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगासो समाव माहारियारि आफादनि फिरफिला बिरहोनाय बिरहोयो गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि शंकर गयारिया। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारिजों लोगोसे बाहागो लाफादों खोला बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि अनसुमै बसुमतारी। बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव बावजेनगिरि महरै बाहागो लादों बाहाबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि आलाराम गयारि आरो गबर्धना गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कामेश्वर गयारिजों लोगोसे गबर्धना दखरानि बिबानगिरिफोरजों लोगोसे गबर्धना दखरानि बेन्दोंआव थानाय गोरों गोरा सुबुंफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सानि वर्ल्ड हेरिटेज साइट हायुङारि मानास हाग्रामानि गिबि हाबग्रा दरखंनिफ्राय ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिनि बानजायनायाव फिन आरोबाव वर्ल्ड हेरिटेज साइट हायुङारि मानास हाग्रामायाव सुरां सिखारिनि उदखारा बांनाय आरो गान्दा, मैदेर, मोसा, मै बायदि बुथारनायखौ लानानै आरो फिल्ड डाइरेक्टरेटखौ बोखारनांगौनि दाबिजों मोनसे गोख्रों बाइक रेली हाबाफारि लानाय जादोंमोन। बृहस्पतिबारखालि खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि मोन 14 आफादफोरनि जथायै ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिनि फारसेनिफ्राय बृहस्पतिबारखालि मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बासबारि रेन्जनिफ्राय रुपहि सालबारिनिफ्राय बासबारि नैथि गेटआव थुंगेनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय बिटिसि सरकारा लाइजाम हरनायनि उनावनो सोमावसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों होननानै फोरमायदों बाक्सा जिल्ला आसुनि लेङाइ आफादगिरि प्रान्जल टेकाया आरो जाखिनि दाबिफोर दङ बेफोरखौ मावफुङाब्ला फैबाय थानाय 26 जुलाइआव फिन मटर साइकेल हानजा सुरनायखौ लाफिनगोन होननानै हुमखि होयो।
सोलिफु बोसोर 2023 नि 4 मेआव मणिपुरनि कांगपोकी जिल्लायाव 40 आरो 20 बोसोर बैसोनि सानै कुकी आइजोखौ हौवाफोरनि मोनसे हानजाया लामा लामा लंथं खालामनानै बुद्रुलांनाय आरो उनाव दोलोआरि जिनाहारि खालामनानै बिसोरखौ बुथारनाय भिडिअफोरा बुधबारखालि भाइरेल जानायाव बृहस्पतिबारखालि हादरनि लकसभा दैज्लां जथुमाव बेरेखा दोलोनि नारसिननायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मणिपुरनि सायाव गिबि खेब खुगा सुनानै बेखेवनानै बुंदों दि दायनिगिरिफ्रा रावबो बारग'नाय नङा, साफ्रोमखौबो गोख्रों साजा होनाय जागोन होननानै बुंदों आरो नखर मन्थ्रिखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो बिथोन होदों। ओजोंहाय इन्टारनेशनेल क्रिस्टियान ससाइटि अर्गानाइजेशन, इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स कमिशन आरो भारतनि आइजो आय'गआ नखर बिफानखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन्द्र सिंहखौबो गोख्रों राहा लानो बिथोन होदों। बे बिथिङाव कांगपोकी जिल्लानि एसपि मेघाचन्द्र सिंहआ बुंदों दि भिडिअ फुटेजनि जोहै गासैबो दायनिगिरिखौ पुलिसआ सिनायनानै थाबैनो हमगोन आरो बिसोरखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय जागोन। मख'नो गोनांदि बुधबारखालि बलिउडनि स्टार अक्षय कुमारआ टुइटाराव टुइट खालामनानै बे जाथायनि सायाव जोबोद दुखु मोननाय फोरमायदोंमोन आरो दायनिगिरिखौ हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो सोरखारखौ खावलायदोंमोन। महाराष्ट्रनि गोबां जिल्लायाव गोबां रोजा आरो गिख्रंथाव अखा हानायाव रायजो राजाया जोबोद हालाय-हाफाय जानांदों। बुधबारखालि मोनायाव पानभेलनि गोग्लैसोनाय गामि इसुलारियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव हाब्रां गिसिखानानै 10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै 24 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। गासै 100निबो बांसिन सुबुङा इसुलारि गामियाव दैजों बेंखन जानानै नांथानानै दङमोन। बृहस्पतिबारखालि इन्डियान एयार फर्सनि गंनै हेलिकप्टारजों रैखाथि होनो नाजादोंमोनब्लाबो गोबां अखा हानानै बोथोर गाज्रि जानायलाय बैसोर सुबुंखौ रैखाथि होनो हाथ'वाखै होननानै नखर बिफानखौ सामलायनाय डेपुटि चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीसआ मिथिहोदों। ओजोंहाय इन्डियान रेलवेनि सेन्ट्रेल रेलवेआ गासै गं 100निबो बांसिन हान्थियारि रेल सिबिथायखौ महाराष्ट्रआव गोबां अखा हानायनि जाहोनाव दोनथ'नांबाय होननानै मिथिहोदों। मिरु सोरखारा आथिखालाव आईएएस, आईपीएस आरो आईएएस अफिसारफोरनि सायाव गोख्रों राहा लानो गोदान नेम खान्थि दादों। 1958 मायथाइनि खान्थि 3 खान्थिखौ सोदांनानै 6 जुलाइ 2023 आव गोदान आयेन जारि खालामदों। बे आयेन खान्थि बायदिब्ला सोरबाफोर आजिरा मोननाय आईएएस, आईपीएस आरो आईएएस अफिसारनि सायाव जुदि क्रिमिनेल केस जायोब्ला बिसोरनि मोननाय पेन्सनखौबो सोरखारा बन्द खालामनो हागोन। बे बिथिङाव आजिरा मोननायनि उनाव रावबो आईएएस, आईपीएस आरो आईएएस अफिसारफोरा बिफानारि सोमोन्दै बिजाब लिरनाय एबा मिडियाजों सावरायनायफोराव जुदि सिंनि इसिङारि फोरमायलुआ बेरखाङोब्ला बैफोर अफिसारफोरनि सायाव गोख्रों राहा लानो हागोन सोरखारा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।